खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरहासार चेनेलनि जाना गासैखौ बरायनो लाबाय। दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनो नागिरदों नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नैबे खुंफुंजानाय स्पेशल कन्भेन्सन। बे कन्भेन्सना बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय नैबे तामुलपुर हालामनि गयबारि नैबे गोजोन फोथाराव बे हाबाफारिया साननैनि हाबाफारिनि गेजेरजों बे जादोंमोन आरो बे हाबाफारिखौनो लोब्बा लाखिनानै दिनै 13 फेब्रुआरि बा बे 13 फेब्रुआरियाव दिनै कालचार रेलि लानाय जादों आरो बे कालचार रेलियाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन नैबे कालचारनि सुबुंफोरा बे जायगायाव फैनानै कालचार रेलिखौ खालामदों। थ' लोगोफोर नोंथांमोननो आं बे कालचार रेलिनि गासै नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। थ' भिडिअखौ नायबाय था जोबजासिम नोंथांमोननो आङो जेसेबां हायो बेनि नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिगोन। এই সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰাৰ পিছতে এখন মুকলি সভা অনুষ্ঠিত হ'ব আৰু এই মুকলি সভাত যি NDFB লগালে